हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअजों लोगोसे आंनि चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअसफोरखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनो। जाय आरो एसेब्लाबो मोजां मोनो लाइक कमेन्टखौथ' खालामखायो, आंबो बुजिखायो। आरो दा मा होननो दिनै आङो माने दाबसे जायगायाव थांनो नागिरदों एबा दाबसे जायगायाव एबा माने हाजोआव आरोना, हाजोजों दैसा बोहैनाय दङ एबा दैमा दङ। बे दैमायाव ना थेस' हमोनो, गोबां मोनो होननाय खोनादों। बेनिखायनो आं दिनै थांनो नागिरदों आरो आंल' नङा आरोना, गामिनि गोबां मानसिफोरानो थांगोन। बेनिखायनो आंबो बिसोरजों थांफानो होननानै आङो दिनै ओंखारबाय। बेयाव थांनायनि नुथायखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनो होननानै सानबाय आङो। बेनिखायनो बे भिडिअसखौ लाबोनाय जाबाय। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअसखौ जोबजासे नायलांदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामलायदो। थ' बिदिब्ला आंजों थुफावबाय थादो, नायलांदो। फैयै नै दायो हाजोनि लामा गुदि सौफैबायानो, हाजो गाखोबायानो होनजायो आरोना। नैबे नुदों, नोंथांफोरा नुनो हादों, सिगांथिं रोमै नुदों। नायदो फैयै फैगासिनो। दायो नैबे दा दै मोनदोंना, बे दै मोननायावनो जोङो नाखौ थेस'नानै सारगोन आरोना। बे थेस'नानै सारनायखौबो दा नुगोन र' दसे उनाव। आङो थांगासिनो, नोंथांमोना आंजों थुफावबाय थादो। लोगोसेनो जाय आंनि चेनेलाव गोदान, अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। गोबाङानो साबस्क्राइब खालामाखै, बिनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ, अननानै प्लिज खालामनानै होदो। आंखौबो एसे जौगालांनायनि लामा दिन्थिना होदो, ना मा बुङो लोगोफोर? नैबेफोरथ' नायदो, समायना नुथारो आरोना। लामायानो मा धरननिथाय, नै अन्थाइ गिदिर दंसोगारो आरोना। आङो फार्स्ट टाइम फैदों आरोना, इयाव आं फैफेरखायामोन। गिबि खेब आरोना बेनो। हाजोफोराव आङो फैनो गोबां गिखायो आरोना। आङो बारा फैनायनि खामानियानोबो थाखाया। आरो नै बेफोरबायदि एथ' गिलु बालु हाग्रा नाय, लामाफोरखौ नायदो माबायदि हाग्रा गेजेरजोंसो थांनांगौ। बेजों ट्रेक्टरबो थाङो आरोना, ट्रेक्टरफोरबो थाङो। होमबाबो दिनै गैया खोमा, आं नुनो मोनाखै आरोना। ओंखायनो आरो मैदेरबो ओंखारो दे, बेयाव गोबां मैदेर ओंखारो। बेखौबो आं गिलुंसो फैनाय जाबाय दिनै। माथो खालामनो आरोना, गोबां मानसि थानायनि जाहोनाव फैनाय जाबाय। गिनायखौ दोनथ'नानैब्लाबो। दायो आं दङ उनजा, सिगांजा सानै, आरो दसे उनाव गोबां नुगोन आरोना। जों सिगां फैग्रोबाय आरोना, उनजा फैगासिनो दङ। उनजाबो गोबां हिनजावफोरबो फैदों, गथ' गथायबो फैदों एसे। दा दसे उनाव नुगोन आरोना नोंथांमोना। दायो जों थांगासिनो दं, प्लास्टिक लाखाबाय गासैबो, मनाबो लाबाय, नै खदालबो लादों। नांगोन ना, अन्थाइसो नालाय, बेनिखायनो माने अन्थाइनि सिङाव माबाखौ होनानै, प्लास्टिकखौ होनानै सायाव अन्थाइ जाबगोन आरोना, जाहाथे दैया माने बार'ना आरोना। बेफोरबायदि खालामनो थाखाय बे प्लास्टिकखौ लानाय जादों आरोना। दा नोंथांमोना नुगोन जों माबायदि थेयो, बेखौबो नुलांगोन। नायलांबाय था आरोना दायो। आरो जायगाफोरखौथ' नायदो माबायदि गिलु बालुखा, एकदम बोरैबा खना हाबलांलाबायनायसो, गिलु बालुथार एकदम। जाहाथा बेफोरबायदि जायगायाव हारसिं हाला फैजानाय नङा आरोना। फाइनालि दायो जोङो नै सारफैबायानो, दैखौ सारजेनबायानो आरोना। नायदो रानथ'वाखै, दायो सारगासिनो दङ आरोना। सारनायाव सोलिगासिनो दङ खामानिया। नै बिथिं हिनजावफोरखौबो नायदो, सारगासिनो दं आरोना। दा बेसे ना मोनगोनथाय बेखौथ' बुंनो हाला। दा ना मोनबा दिन्थिनोसै आङो एसे। नाखौथ' मोनगोन ना मोना आंबो मिथिया, गिबि खेब फैनाय जाहैबाय। नायदो बिथिंजाय दैखौ थांनो थाखाय बलायना होदों आरोना, नङाबा इयाव दुख्रांफिननानै बेयावनो हाबफिनगोन ना। जायगाफ्रा गोजौ गाहाय गोजा समान नङाना। नायदो ओरैबायदि ग्रौ फैदों आरोना, गामिनिनो फैजोबदों आरोना। नायदो आं जुम खालामनानै देखायबाय। नै नाफोराबो फिसा ना, बारा गिदिर गैया आरोना। नाया बिदिनो फिसा एकदम मैथाफोरजों जानो गोथाव जागोन आरोना। ना फिसासो, ना गिदिर गैया। सिगाङो ना बिराद गिदिर मोनोमोननो, आंबो खोनादोंसो। दिनै माथो ना गिदिरखौनो मोनाखै माथो, एसे फिसासो ना मोनदों। नै नायदो, बेफोरबायदि अन्थाइखौ बोखारनांगौ आरोना। अन्थाइखौ बोखारबाथाय सिङाव नाफोरा ज' जाना थायो आरोना। नाफोरा बिराद हाबै थायो आरोना। नायदो नै इयावबो दं दा इलाय, बेफोरबायदिनो सिं हाबनानै थायो आरोना, अन्थाइनि सिं। नाय गासिबो एकदम हमलायगासिनो आरो नाफोरखौ। बांद्राय गोबां फैजाया आरोना, थेवब्लाबो बांद्राय गोबां फैजायैनि जाहोना मा मिथिबायना? नाफोरखौ मोनाबा लासिं सिं जायो आरोना। एसेल' मोनलाङोबा राननोबो थोआ, मानोबो थोआ जायो आरोना। थेवब्लाबो माने हाजोनि खोथाथ', गिनायजों जाबजों एसे बुरजायैनो ज' फैनाय बायदि जाबाय आरो जों।
नायदो गासिबो सेर सेर हाग्रायानो गोजाखा बे हाजोसो नालाय हाजोनि गेजेरावसो दङ नालाय बे दैया नायदो नै बिथिंबो हमगासिनो दं बेयो खन'गासिनो दं नायदो दैफोरालाय मोजां आरोना बियो लोंजाखायो आरोना बिराद गोग्गो दै बियो बिराद ना दंमोन सिगां नाय दा नाथुरफोर बायदि फिसा फिसा नासो मोनदों ना अन्थाइ ना मा होनो बेफोरखौसो मोनदों आरो ना गिदिरखौनो मोननो थाङाखै दाबो नै बेफोरथिंनो नायदो बेबायदि थेदों जोङो बालाजों थेबाय बेयाव बोहैनाय गैयि हिसाबै सिगां जा प्लास्टिकजों थेनाय दं आरो ना नै दैया नाय गोग्गोथार लोंजाजोबखायो आरोना बेफोर दैया गारजाया आरोना ओरैनो नै नाय दहाय आं बुंदोंमोन ना सिङाव प्लास्टिक होनानै सायाव अन्थाइ होनानै जाबगोन दैया होमबासो बार'नाय नङा होनना बुंदोंमोन आङो थिग बेफोरबायदिनो खालामदों आरो ना इयावलाय बार'नाखै दा नङाबाथ' बार'नजोबखायो अन्थाइसो नालाय थेबाबो दैया थाबथानाय नङा नायदो बेफोरथिं इदि थेदों आरो जोङो नै नायदो नायलांबाय था नै जुम खालामनायखायनो नाय हाय नै ना हमग्राफोरा बिथिं दङ आं खर'खौ थेनायखौ देखायफैदोंमोन नै नाय जुम खालामना देखायदों नाय इसोरनो गोजा नायलांदो दायो जोङो हमखां आरिखां जोङो गासिबो गिदिंफिनबाय न' फारसे थांनोसै जोङो गासिबो नायदो ज'यैनो ओंखारबोफिनजोब्बाय जोङो ज'यैनो थांदोंमोन ज'यैनो ओंखारबोफिनजोब्बाय नैफोरथिं बैसोर माबाखादों आरो ना बासिखि मैगं सिनायोना बासिखि नाय उनथिंजाय नै सिगांथिंजाय आं गेजेराव दं आरो ना दायो थांगासिनो दङ जोङो लामायाबो गोजान ना बिराद गोजान थाबायना थाङोबा गैयाबाबो 1.5 घन्टा बायदियानो लागोन आरो ना गोजानथार बिराद गोजान थाबायनानै थांनांगौ एकदम हाजो सिं थांनांगौ आरो ना एकदम गिलुं गिलुंसो फैदों जोङो दाबो गिलुं गिलुं थांफिननांसिगोन माथो खालामबावनो लामाफोराव मैदेरफोरा जाहाथे लोगो मोननानै होआ बायसान्स लोगो मोननानै होयोबा बबेथिं खारगोनलाय सयथिनोबो गैखालालाय नायदो जायगाफोरा इदिनो आरोना लामा फिसा